हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। आंनि सिडि फेमिलि चेनेलाव फिन खेबसेबाव गोदान भिडिअ'आव बरायफिनलायबाय। लोगोफोर, नै आं भिडिअ' लाबोया गोबावसैमोन। ओमफ्राय दा जोङो बिजनियावहाय मिटिङाव थांनो ओंखारदों। नै रेडि जाखाबाय, दसे थानानै थांनोसै नै लोगोफोर। बासआ मोनफैबाय, नै नेगासिनो। बासआबो गोलाव, आल्ट्रा बास ना मा होनो बे गारिया। गारियाव गाखोनानै थाखानोसै। जायगा मोननाय नङा नङाबा। एसिबो दंलायो गारिया। मोनफैबाय जायगाखौ। नै गारिनिफ्राय ओंखारबाय एबार। मेनना गारिना, गारिखौ आन्दायजानो गिनानै गारि नाम्बारखौ लानो थिनदों। गारि नाम्बारखौ लाखांबाय जों। मालाय गामिनि बायदि नुखाबाय, मालाय जायगा बायदि। हायाव दखान नायाखै। फिसालाखौ नायनोसै दा मिथिया नामा नोंलाय? मिटिं जानाय जायगाखौ मोनफैबाय। नै जा भिर जाखादों, दसेनो थाबायनो आथिंखौनो मोनलायि जादों लामायावबो। बे स्टेजआ बुंनानै ओरै साइडआवबो गासिबो भर्ति जाजोबदों। मानसिफ्रालाय जानाया जादों।
न'आव थांफिनसै लोगोफोर, नै जोब्बाय। जोबनायाथ' जोबाखैमोन, जों फैग्रोबाय। गरमथारना गथ' गथाय लानानै थाबाय थाला होननानै। गारियाव जिरायनानै थाफैबाय नै, जा गरम गारियावबो दर फाङाखै, एसिया गरम जाथारदों। मोनफैबाय नै, अबस्था गैला। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर।